दुलाराय बिटिएडि गावबुरा गौतमनि 17थि गायसनथाय सान फालिदों। क'क्राझार सहरनि साखाथि खारगावआव थानाय दुलाराय बिटिएडि गावबुरा गौतमनि गावबुरा नब्लाङाव गौतमनि 17थि गायसनथाय सानखौ फालिनाय जायो। हाबाफारि बादियै आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो आफादनि आफादगिरि धनन्जय ब्रह्मआ। लोगोसे आफादनि गायसनगिरि रुंसारि गपाल चन्द्र बसुमतारीनि मुसुखायाव गासै गावबुराफोरा फारियै मान बावो। दिनैनि बे गायसनथाय सान फालिनाय हाबाफारियाव बिटिआरनि गासै जिल्लानिफ्राय खमैबो 100सो गावबुराफोरा बाहागो लाफैदों। दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों बिटिआरनि गावबुराफोरनि जेंनाफोरखौ बोस्रांनो आरो दाबिफोरखौ थाबैनो मावफुंनानै होनो खौरां बिजोंनि गेजेरजों सरकारखौ खावलायो। আমি মানে 2006 চনৰ 6 জানুৱাৰীতে আমাৰ এই সংগঠনটো প্ৰতিষ্ঠা হৈছিল। তেতিয়াৰ পৰা আমি প্ৰত্যেক বছৰে আজিৰ দিনটো এনে আমি একেলগে কি প্ৰতিষ্ঠা কৰোঁ, এইবাৰ পতাকা উত্তোলন কৰোঁ, তাৰপিছত গোটেইজনে আমি অলপ আলোচনা কৰোঁ। আপোনালোকে আহি পেলাই ইয়াৰ সহযোগ কৰিছে, বহুত ধন্যবাদ। আৰু আপোনালোকক মই সেই নতুন বছৰৰ সকলো জনালোঁ, সকলোৱে থাকক, ভালে থাকক। আৰু এই যি অতিমাৰী যিটো নতুনকৈ অতিক্ৰমকে কি আছে অমিক্ৰম যিটো আৰম্ভ হৈছে, সেইটো যদি কোনো আমাৰ ইয়াত কোনো যাৰ কাৰণে উন্নত হ'ব নোৱাৰে, এনেকৈ সাৱধান থাকক, তাকে মই আহ্বান কৰোঁ। আৰু কি আমিতো আহ্বান কৰি আছোঁ, আজিও মেমোৰেণ্ডাম দি আছোঁ, মানে কোনো মানে কি কৰে আজিলৈকে। আমাৰ মানে নেক্সট আমাৰ কি হ'ব, আন্দোলনৰ পদলৈ যাব লাগিব। আমি মানে নেক্সট এই মাৰ্চ মানলৈ আবাদ চাম। মাৰ্চৰ পিছত যদি একো নহয়, তেতিয়াহ'লে আমি গাঁওবুঢ়াকেইটা আন্দোলন যাবলৈ কি কৰিম, বাধ্য হ'ম। প্ৰায় 2050 বেছি আছে গাঁওবুঢ়া বিনা বেতনে কাৰণ কোনো দিয়া নাই। আৰু গাঁওবুঢ়া হ'লে গাঁওবুঢ়া বহুত খৰচ আছে। যিকোনো চৰকাৰী মানুহ আহিলে গাঁওবুঢ়াৰ ওচৰতে আহে। গাঁওবুঢ়াটো দুটা তামোল পাণ দিব লাগে বা চাহ দিব লাগে, সেইটো নিজৰ পৰাই দিব লগা হয়। কিন্তু কোনো গাঁওবুঢ়াই আজিলৈকে কোনো মাননি পোৱা নাই, সেইকাৰণে দুখ লাগে আৰু কি। ইয়াৰে সেইকাৰণে চৰকাৰক আহ্বান জনাইছোঁ যাতে সোনকালে মীমাংসা কৰে। जोंनि बे अल बिटिएडि गावबुरा एस'सिएशन बा मोनब्रै डिस्ट्रिक्टजों दाजानाय गावबुरा खन्थाया 2006आवनो दाजादोंमोन, 6 जानुवारि। दा बेवहाय बेखिनियाव फैनानै जोङो दिनै 2015आव आसाम गभर्नमेन्टनिफ्राय जोंनो गावबुरा नियुक्तिनि थाखाय जिखिनि माखासे सार्कुलार होदोंमोन, बे सार्कुलार नियम मथे जोंनावहाय मोनफ्रोमबो लाट बानायनायाव एसे गोबाव जादों। बे लाट बानायनाया गोबाव जानाय हिसाबै सार्कुलारनि मथे इन्टारभिउ होनायाबो, केन्डिडेट ओंखारनाय इन्टारभिउ होनाया एसे क्रिटिकेलाव फैदोंमोन। अब्लाबो जोङो साफ्रोमबो मोनाबाबो लाट हिसाबै जोङो जिखिनि मोनफ्रोमबो लाटआव जोङो इन्टारभिउ होदोंमोन। इन्टारभिउ होनाय जेसेबांनाखि केन्डिडेट दं, बिसोरनि सायावबो दासिमबो 317टा आरो 172टा पस्ट दासिमबो फुलफिल खालामनाय जायाखै। दा बेखौ जोङो बेखौनो दाबि खालामो जे बिटिआर सरकारा जाहाथे थाबैनो जोंनो बे जिखिनि गभर्नमेन्ट एसअपि मथे जेखौनोखि इन्टारभिउ लादोंमोन बिथांमोनखौ जाहाथे थाबैनो फेब्रुवारि मास दाननि गेजेराव जोङो आसा खालामो होगोन होननानै। नङाब्ला जोङो होआबा जोङो आन्दलन खालामनो बाध्य जागोन होननानै आङो दिनै बेखौनो बुङो। आरो लोगोसे मोनफ्रोमबो जेसेबांखिनि बाखि थालांनाय गामिफोर दङ, रेभिनिउ भिलेज बा फरेस्ट भिलेजखौ फरेस्टनि रुल हिसाबै बिसोरनो मानदण्डनि होनांगोन। आरो लोगोसे रेभिनिउ भिलेजाव थानाय बाखि थालांनाय माखासे गावबुराफोरनो बिथांमोननोबो बिटिसि सरकारा सरकार हिसाबै সুকীয়াভাৱে গাঁওবুঢ়াৰ সন্মানীয় দিবলৈ মই আহ্বান জনালোঁ। এয়ে কৈ মই আজি মোৰ বক্তব্য সামৰিবলৈ ধন্যবাদ থাকিল। বিটিডিआव इन टटेल जोंनाव क'क्राझार डिस्ट्रिक्टआव 28टा आनसलिक दङ। 28टा आनसलिकआव नियाराबाव 1700 गावबुराफोर दङ। आरो चिरां डिस्ट्रिक्टआव 6टा आनसलिक दङ। 6टा आनसलिकजों 2700 ना बेसेबांबा दङ आरो गासै। इन टटेल जोंनाव 3800 सामथिं
मोनब्रै डिस्ट्रिक्टजों बेखिनि गावबुरा दङ जा माबा मोनै मा होनो बे जोंनि बे गभर्नमेन्ट सार्कुलाराव अन्तर्भुक्त जायै बा गभर्नमेन्टनि तरफनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोननाय गावबुरा दं आरो बाद बाखि माखासे फरेस्टनि दङ फरेस्टना फरेस्ट हिसाबै गावस्रा